हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ। गोबाव समनिफ्रायनो गोबांथार रिक्वेस्ट फैबाय थादों बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रिनिउवेल खालामनाय भिडिअ नांगौ बेनो जाबाय मबाइलजों। दा जोबोर इजि प्रसेस जाबाय नोंथांमोना 2 मिनिट्सनि गेजेरावनो खालामनो हागोन जेबो डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाङा सिस्टेमा चेन्ज जाबाय। बेनो जाबाय सेभा सिटआव फैनानै नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ खालामना लादो जुदि एक्सपायार जाबायब्ला थ' थाबैनो खालामना ला आरो एक्सपायार जानायनि 60 डेज गेजेरावनो खालामथारनांगौ नङाबा प्रब्लेम जागोन डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव। दाथ' गोबां साख्रि एप्लाइ जागासिनो दङना बेखायनो थाबैनो खालामना लादो जाहाथे जेबो माने प्रब्लेम जायै बायदि आरो। दा बे खामानिखौ मावनोब्ला मोनथाम सिन दङना बे मोनथाम सिनाव नोंथांमोना क्लिक खालामनानै लगइन आरो रेजिस्टार मोनदों बेनिफ्राय बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोना सिटिजेन मोनसे अपसन मोनो बेयावनो क्लिक खालामनांगौ। दा जोङो सिटिजेनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा नेक्स्ट पेजाव थांनो हागोन बेखायनो जों नेक्स्ट पेजाव थाङोबा नोंथांमोननि इउजार आइडि थायोना सिगांनि जि इउजार आइडि बेजों लगइन खालामनांगौ। दा नै बे नोंथांमोना मोनदों इउजार आइडिखौ नोंथांमोना नोंनि इउजार आइडि पासवर्ड बेनिफ्राय साइन इन खालामनानै नेक्स्ट पेजाव थांनो हागोन। जुदि आइडि गैयाबा निउ इउजार दङ बेयाव नोंथांमोना क्लिक खालामबा गोदान आइडि नोंथांमोना खालामनानै लानो हागोन। दा बेनि बागै भिडिअ दङ नोंथांमोना नायनो दाबाव गाहायाव दङ डिसक्रिपसनाव चेक खालाम। दा जोङो साइन इन खालामसै मानोना जोंनि खामानिया रिनिउ खालामनाय जाहाथे प्रब्लेम जायै बायदि बेयाव नोंनि डेशबर्डआ प्रफाइला श' जागोन आं बेखौ एसे ब्लार खालामबाय मानोना माखासे प्राइभासिनि बाथ्रा थायो। दा ओरैबायदि पर्टेला एसे डिजाइना आपग्रेड जादों अब्लाबो टेनसन गैया नोंथांमोना भिडिअखौ लासै लासै नाय अब्लानो बुजिगोन। बेयाव नै माखासे नोंनि नाम थागोन बेनिफ्राय माखासे गोबांथार माने डिजाइना एसे चेन्ज जादों नाथाय जों अल भार्जनावबो जों थांनो हायो। दायो गोदान डिजाइन फैदों नाथाय जेबो नङा आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगासिनो दङ जास्ट भिडिअ नायग्रोजोब। बेनो जाबाय नोंथांमोना मोनसे अपसन मोनदोंना एप्लिकेशन्स इन दा अल भार्जन दङ स' बेयाव सेलेक्ट खालामबानो सिगांनियाव थांनो हागोन। सिगांनि सिस्टेमा एसे इजिमोन नालाय दा बेखायनो जों सिगांनियाव थांगोन आरो अके। दा जों सिगांनियाव बेयाव क्लिक खालामसै आरो ओरैबायदि मोजां जाबाय डकुमेन्ट्स जेबो नोंथांमोना दायो आपल'ड खालामनाङा नोंथांमोना फिसबो होनाङा जोबोर इजि प्रसेस बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब आरो हानायसेबां गाव गावनिखौ दानिफ्रायनो खालामना लाखादो। दा नै गोलाव लं प्रसेस थाङालासे जों डाइरेक्ट सार्चआव जोङो क्लिक खालामनांगौ बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज। दा बेयाव नोंथांमोना सार्च खालामनाय लोगो लोगो नोंखौ डाइरेक्ट हरखागोन रिकमेन्ड खालामनानै। दा बेनो जाबाय नै गोबांथार दङ नाथाय जोंनि खामानिया सबसे गाहायाव बेनो जाबाय जोंहा रिनिउ खालामनाय ना बेखायनो जोङो रिनिवेलाव जों क्लिक खालामनांगौ एबा एप्लाइआव बेयाव क्लिक खालामनांगौ। दा जोङो बेयाव क्लिक खालामबाय आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो मोजां बाथ्रा सिगांनि जि एक्जिस्टिं थाखानाय जिनोखि दायो नोंथांमोना एक्सपायार जाबाय बेखौ नांथारगोन। दानि एप्लाइ उइथ आधार कार्ड दङ बेनिफ्राय एप्लाइ उइदाउट आधार दङ बाथ्रा बेनो एप्लाइ खालामबा आधार कार्डजों नोंथांमोना सानसेयावनो मोननो हागोन नाथाय गाहायनियाव खालामबा नोंथांमोना फिजिकेलि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामजाहैनांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव। दा बेखायनो गोनांथि गैया जोंहा आधार कार्ड दङ नालाय दा बेखायनो जों आधार कार्डआव जों क्लिक खालामबा जोंहा दसेनो एबा दानो लोगो लोगो नोंथांमोना 5 मिनिट गेजेरावनो मोनगोन आरो। दा नै बेबायदि फैदों फर्मेटआ बेबादिनो थाइसेबो फिस दानिया नाङा स' आं नोंथांमोना लाइभ प्रुफ दिन्थिगोन थाइसेबो फिस नाङा लोगो लोगो डाउनलड खालामनानै नोंथांमोना इउज खालामनो हागोन। बेखायनो सिगांनि थाखानाय नाम्बारा जिनोखि एक्जिस्टिं थाखानाय नोंनियाव थाखानाया बेखौ बेयाव नोंथांमोना होनानै सेभ एन्ड नेक्स्ट दङना बेयाव क्लिक खालामबानो नोंनि डाटाया गासैबो श' जागोन। स' दायो आं नोंथांमोननो मोनसे लाइभ प्रुफ बेयाव दिन्थिनोसै। स' दायो जोङो बेयाव सेभ एन्ड नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंनि प्रफाइला गासैबो बेयावनो श' जागोन नोंनि नाम बेनिफ्राय एड्रेस नोंनि मेल आइडि फन नाम्बार दा नोंथांमोना बेखौनो आपडेट खालामनो हासिगोन आरो बेनो जाबाय रिनिवेल खालामनाय नोंनि नाम गासैबो नोंथांमोना फाइनाल साबमिट होबानो माने लोगो लोगो मोनसिगोन जास्ट प्रिन्ट दङ आरो फाइनाल साबमिट ओंखारदों नै बे फाइनाल साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना गोदान बेनो जाबाय नोंनि सार्टिफिकेटआ आपग्रेड जासिगोन बा रिनिवेल जासिगोन आरो सोलिसिगोन 3 इयार्ससिम थालायसिगोनलाय 3 इयार्स भेलिडिटि आरोबाव थाबावसिगोन आरो अके। दा जोङो साबमिट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नै बेखौ क्ल'ज खालाम देन बेनिफ्राय फैबाय नै नोंथाङा माने रिनिवेल खालामनाया साक्सेस जाबाय। दा नोंनाव मेल थांगोन मेलाव चेक खालाम आरो लोगोसे बेनिफ्रायनो लोगो लोगो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन। दा बेयाव नोंनि नाम एड्रेस गासैबो फैजोब्बाय आं बेखौ ब्लार खालामबाय। स' दानिया नेक्स्टआव जोङो बोरै मोनगोन बे सार्टिफिकेटखौ स' लोगो लोगो मोनगोन खुनु टेनसन गैया आधार कार्डजों खालामबा जेबो टेनसन गैया बेनो जाबाय नोंथांमोना नै नेक्स्ट रिनिवेल डेटआ जाहैबाय नोंथांमोना 11 एप्रिल 2028 अके 10 एप्रिलाव मैया एक्सपायार जादोंमोन बियो देन बेखौ डाउनलड खालामनोबा सबसे गाहायाव नोंथांमोना फैनांगोन अके सबसे गाहायाव फैनानै मा खालामनांगोन बेनो जाबाय जोंहा मोनसे अपसन मोनगोन
नै नोंथांमोना मोनदों डाउनलड सार्टिफिकेट मोनदों बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो सार्टिफिकेट नोंथांमोना लोगो लोगो डाउनलड खालामनानै बेखौनो साख्रियाव इउज खालामनो हासिगोन आरो डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव जेबो प्रब्लेम गैला आरो दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा चेनेला गोदान साबस्क्राइब खालामनानै बड' जब इनफ'आव जेब्लायबो साख्रिनि आपडेट बा सरकारि स्किमनि सायाव नोंथांमोना नायनो हागोन